কমল বরং গোনাং কমল কলইব কাইসা প্রেস মিটनि माध्यमे अबनो एटलिस्ट पजिटिव वेते जाते जों आरो बाङे दानि बर' रावखौ सासे बोले थाम खुयाव दंबा प्रेस मिटनो बो फाके कौसे पाइथाम बोले कौसे आं सागो बना आं हाबै कोइ क्रमै साव नों एटलिस्ट बनो मथांनायनि गनाय नों नखरै थायो एकटा प्रेस मिट बा बरं गोनां कमल कलइब नोंबो प्रेस मिटनि माध्यमे जोंनि दुइजननि मध्य जा घटना घटे थांगा जा थांगा बनो बाखातियाव जों दिनिसिमि जाते बहुत स्टप नायते आनि जरा शुभाकांक्षी आनो नायखनाय नखरनाय आनो हामजांनाय दाखुर बुकुर त्रिपुरानि त्रिपुरा फुटानि बरंबां कोयो जों बरो खानजानि कक्सा महाराज जों दफाना गोथां थाइदिसा डेभलपमेन्टनि कक्सा हबनो नायखोय जोंनि जे करक सालायमानि जों बनो माथांनायनि दरकार जों बे हायानो नुइ दङ जों राजानि हामिया साया बिनि लगे दं आं दङ पाइका राजा बायबो माले सागा महाराज नंगैसा माले बसाव बिरेन आनि ऑपरेशन पाइग्राना आं ऑपरेशन पाइखि नंबाय थाय नंनो रिंना हानाय फकक साव आं राजानि और कुनो राजानि जों हामिया साना नाया हामिया साना नाया आं सुदु आनि कमल कलइब आनि वानो काका जे जे बर' हानि बागै आनो अपमानित नुजागै जे बर' स्वतःस्फूर्त भावे तिसाका खरां तिसाका आं बेलाय बेलाय खाबाय खौबा हामजामारो कारण ब्रक दिनै जोंनि मथि खाया मुं गलाय दिनै एडिशनल अथॉरिटी अफरावबो आइ प्रेस मिट खायला खामा वो नौनि बागै वो नौ हामजामान वा नौ खाबाय खौबाय गोबां खालि खुलुमारो नौ आगे आनि लगे सामान बागै এবং